खुलुमबाय नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो गोनांथार खौरां लाबोदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ फारि जोबजासे नायलांदो। गोजोनथाव खौरां 129 बेटेलियन सिआरपिएफनि फारसेनिफ्राय फरायसालि रिपेयारिं खालामना होनानै बेखेवना होदों। क'क्राझार जिल्ला गसाइगाव कुगुजरा गुदि फरायसालिखौ 129 बिएन सिआरपिएफनिफ्राय रिपेयारिं खालामनानै होदों। रिपेयारिं खालामनाय फरायसालिखौ दिनै बेखेवना होयो फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि प्रमेला सुरेना। लोगोसे गाहाय आलासि महरै बाहागो लायो 129 बिएन सिआरपिएफनि कमान्डेन्ट मनमदन कृष्णन साहाबा। बे फरायसालिखौ 129 बिएन सिआरपिएफ आरो फरायसालि सामलाय आफादा जयै लोगो लाज्लायनानै रिपेयारिं खालामदों होननानै मिथिदों। गाबोन 17 अक्ट' खालार खालि अजित नारायण बसुमतारिनि श्राद्ध खुंफुंनो लाहार फाहार खालामदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा आर्साबारियाव गाबोन 17 अक्ट' खालार खालि दुलाराय अजित बाथौ धोरोमनि गायसनगिरि एबा फोसाबगिरि गुरु अजित नारायण बसुमतारिखौ सिबियारि रायजो राजाफ्रा बिथांनि मुङाव श्राद्ध खुंफुंगोन। बिथाङा थांनाय 5 मार्च खालार खालि बे बुहुमनिफ्राय अराय समनि थाखाय आनज्रायलांदोंमोन। बिथां अजित नारायण बसुमतारिनि गोजोन जिउमानि थाखाय गाबोन श्राद्ध खुंनाय जागोन। बेनिखायनो राव हारिमु धोरोम बासियालासे बयखौबो गाबोननि हाबाफारियाव बाहागो लानो नखरनि आरो दुलाराय अजित बाथौ आफादनि आफादगिरि कमल नार्जारि बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों खावलायहरदों। प्रमद बर' दैदेननाय बिटिआर खुंथायनि बाख्नायथाव खामानि उदालगुरि जिल्लानि रौता बिटिसि बियाबाव बिटिआर सरकारनि गियान सोरां बिथांखिनि चेक रानदों। 40 नं रौता बियाबाव बिटिआर सरकारनि गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों दिनै सा 200 फरायसाफोरनो 5,000 रांनि चेक गथायनानै होदों। बिटिआर सरकारनि गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों दासिमाव गासै सा 600 फरायसाफ्रा 5,000 रांनि चेक मोननो हाबाय। चेक मोननो हानाय फरायसाफ्रा CM प्रमद बर', EM डक्टर नीलुत स्वर्गियारि आरो बिटिआर सरकारनिसिम साबायखर बावहरनायजों लोगोसे गोजोननाय फोरमायदों। BKWSनि बानजायनायाव बेसेन नाङै केरियार एन्ड साइक'लजि काउन्सेलिं हाबाफारि जालाङो। बर' कसारि अनसाय गावहायुं खुंथायनि सिङाव थानाय सोलोंथाइ आरो फरायसाफोरखौ गावनि आथिङाव गसंनो हानायनि थाखाय आसाम डाउन टाउन इउनिभार्सिटिनि हेफाजाबजों फोरोंनो थांखि लानाय जायो। आसाम डाउन टाउन इउनिभार्सिटियाव फरायनो हानाय गासै आयदानि सायाव गोसो जानाय बर' फरायसाफोरजों लोगोसे बिमा बिफा आरो जोथोनगिरिफोरखौ लानानै बर' कसारि अनसाय गावहायुं खुंथाया सावराय हाबाफारिखौ लादोंमोन। गसाइगाव एनडिएनि बिजाथि एबा 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि बिजाथि जयन्त बसुमतारिखौ गाजा गोमजायै बरायदों। गसाइगाव सहरनि सिङाव थानाय गसाइगाव जिल्ला इउपिपिएल राजखान्थि हान्जाया दिनै 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि बिजाथि एबा एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारिखौ गसाइगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि मावखुलियाव गाजा गोमजायै बरायदों। क'क्राझार बियाबाव फैगौ लकसभा बिसायख'थियाव एनडिएनि बिजाथि महरै गावनि देरहासारनाया दिनैसिमाव 70% रोखा जानानै दं होनना बे बरायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै MLA जयन्त बसुमतारि बिथाङा रोखायै फोरमायदों। खुख्लाय सेरफां बियाब बाथौ गौथुमनि रुपाथि मायथाइ फोरबो फालिनाया दिनै नैथि सान। दिनैनि लाइमोनफोरनि सावरायमेलखौ बेखेवना होयो बिटिआरनि लाइमोन जौगा आरो गेलेमु हारिमु आरो सेरिकालचार बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ। बे मेलावनो गाहाय सावरायगिरि महरै बाहागो लायो दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि बारग' आफादगिरि रजेन बर' बिथाङा। BPF राजखान्थि दोलोआ बिजाथिखौ फोसावबाय। हादराव राजखान्थिनि बारा गोबारै बारगासिनो। गुबुन गुबुन दोलोआ गावसोरनि बिजाथिखौ फोसावनायनि उनाव BPF दोलोआबो गावसोरनि MP बिजाथिखौ फोसावबाय। 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव BTSनि बारग' डेपुटि चिफ काम्पा बरगयारि आरो 4 नं दरं अदालगुरियाव MLA दुर्गा दास बर'खौ फोसावबाय। दिनै चिरांनि बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआव BPF दोलोनि 85थि सेन्ट्रेल वर्किं कमिटि CWC मेलाव BPF दोलोआ क'क्राझार लकसभा बियाबाव काम्पा बरगयारि आरो दरं अदालगुरि लकसभा बियाबाव दुर्गा दास बर' बिथांमोनखौ बिसायख'थि गेलेहोनो थाखाय मुं फारिलाइयाव थिसनना फोसावनानै होबाय। मख'नो गोनांदि
क'क्राझार लकसभा बियाबाव BPMनिफ्राय राजकुमार पृथ्वीराज नारायण देबमेशआ बिजाथिनि थाखाय गोख्रों दाबि खालामदोंबाबो बिथाङा बे समाव बिजाथिखौ मोननो हायाखै। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम साबायखर।